खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 15 अक्ट'बर 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। बहाबा दावबायनो खाबु मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जेरावबो जाफुंसारगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोदान आरो गोथों गोग्गो साननो रोंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां जिंगायाव थानांगोन। साननानै आगोर बोनाय जानो हागौ। मावनानै खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया मोजां। जाब्रथायनि आसा दङ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सोरबा लोगोआ हरखाबै गाज्रि खौरां होफैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि, गिबि हांखो ख स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, नाथाय बानाय फैगोन। गोबां देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बयनिबो गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि, गिबि हांखो द द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आया बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि लुबैनायखौ दिनै मोननो हागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा हान्थिनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोआव जोबोर खुसि फैगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ। जोबोर खुसि जागोन आरो मोजां खौरां मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनसायजागोन आरो मोजां मोनजागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्राय मा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो आरो आरजिनोबो हागोन। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि अनसायनाय आरो हेफाजाबखौ मोनगोन। सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैनो हागौ। समाजाव दिनै बयजोंबो अनजागोन आरो बयजोंबो गोरोबनोबो रोंगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ नाथाय बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया नाङा फाङा बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन आरो खुसि जागोन। लाइमोनफोरा जोबोद रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंजोबनो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आइया बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन आरो बिमा बिफानि बोर मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। गोबां धोन मोनगोन आरो आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि। गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बेलासि समहालागै माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आइया बांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो, मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। बहाबा दावबायहैनो एबा बेरायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि। गिबि हांखो द स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनो हागौ। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुनजों अदेबानि अनसायजागोन। गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।